by Marvo City Media, not this in what the protest rally mark Hemaninke, light and night against the owner of Semakana, Zotan Semaka Sarakin Prani Borov or Zago, Gunda Mafia, against like Olayesini, Irixa, driver, Tapu Proxanis Hakawo, Pistol Company, Omonotino Sentini, protest Kaleo, Tabuk Sumoro Nishimi Longmas Kai, Tanawatane, FR Kline. Tapos ko sa ko kha ba sai de man no tapos jorate sini knowledge to saimeng ko sab ko kha tamo phano o jaga je tong nai rok tai kok janai rok borok tok saimano tai joto media rok babo kai ka nugui thaka ga joto saimano sab ko kha abatai sing saiyapano saimano haipano sing amai kero thanai je klainai je apti klai tong nai no immediately sini government rok Indian constitution rule tam tong borok dakti klai arrest khaine ning thung যদি না আবো পার্টি রক বাই লিংক টংই টংকে আ পার্টি রক বাহাই নবংনো সাসপেন্ডেড খাইयै ইমিডিয়েটলি অ্যাকশন হানাংথों অবকনৰ তিনি টমটম চালনাय सिम রেল খাইনি जोंआबो दिनै सिनि खमलुं एरिक्सा सोसाइटिनि जत ड्राइभार रक जों खायलायका सिनि ब्लाइके वाना जांनाय कक जों साधारणत बरक जों अर इनकाम किसामिसा खायनायनि फायलाय जाव बिजनेस खायनाय फायलाय जाव जे अमा हाइख्लाय माने अमु बेलायके जाया अमनो जों कन्डेम खायो अमनि बागैनो दिनै अरेल जुदि सै एफआईआर खालायांके नरक बुसकांगो ताम बो भाई स्टेप ना हनाय जों एफआईआर जुदि न खायजा हांखांके सिनि मुभमेन्ट जों दंनाय बुसकांगो टेबो ट्राक मुभमेन्ट खायनाय ताबके जों अमो हनि जाव ताबो सासुकमाया तामके सिनि मुभमेन्ट ट्राक दंनाय তিনি सबसा मानजा खानां र मिसिंग दिनै अर मानजाका सिनि प्रेसिडेन्ट सिनि काकुनायान देबरमा आं सेक्रेटारि मिस्टार प्रशान्त देबरमा सबाके सिनि एक्जिक्युटिभ मेम्बार जों दंबायो जत सिनि मेम्बार रक दंबायो मालखुं चालनाय रगले नरक नि दल रक बसरक बांना ताबो चिनर तंगो 500 अबाउट बरक तंगो ताई 500 अबाउट न सिनि गारि बो मालखुं चालनाय रक अरन सिम बसक जरा रेलिं नाय जों अरनि सिमि रेलि खायै थाना जरा थानाय थानावनो सिनि रेलिनि मुभमेन्ट पाइना आबन जागलो सुताइसा पार्टी के फायै सिनि जागान जागा सफाय हामबाय जों ताबुनो पिएसओ हाबका हाबमानि कलेज जों दिनै कयमंगला याफारका तिन सार दंना जों अबनो जों नायनाय जे सिनि इन्डिया ल तामो दं आबुनि लनि हिजाबनि बरक ओ जे माजरा खायनाय रकनो बसक जरतै साजारिमान बरक रथों तारातारि रमै तांखो जों सिनि अमा हाय खुमलुं एरिया वासक तंकसां तंमा जागा रक हाय तंफ्ला रक तांथों फायनि बसकां रक अबनो आं नायमानि हिंगांखाय आबन बागिनो जों सिनि पिएस सिंखानि बसं अबनो याफारका जे फायनि बसकां रक अमा हाय रक नोंया ओइ जों काहाम करंखै सिनि जे ताबक सिनि रिस्का सोसाइटि जे गारि चालुइ थानाय रक बरक बमा हाय तंफ्ला जाखंखा जों तंकसां तंयाखा जों बो व्यवसाय खाय जानानै खुब बेलायखिनो कस्त नांगौ आबन बागिनो आं कयनाय जे सिनि सार संनो बरक अ जों जे कयमंगला याफारमानि बिसिंतै बरक जे क्रिमिनल जे दंनाय बंनो तारदारि एरेस्ट खायनाय अबनि अ केसनो बरक नायदांथों फैनाय जों एफआईआर खायो जों दिनै खायमा थांगाय जों एफआईआर तो केमनि मुङै खाया जों जे दं जे अ जागा जरित दंनाय जे माफिया राज बाजे गुन्दा बायदि दंनाय जों बरकनो से रम दिहनिया जों एफआईआर खायो